खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि गोजोनथाव खौरां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे फोसावथाय फोसावदों हादोरसा सरकारनि लाख लाख सोरखारि मावफारियाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरांआ बेनोदि सोलिफु दाननि बेथनखौ 27 फेब्रुआरियाव होनाय जागोन मार्च दाननि गिबि सप्तानि बेथनखौ फेब्रुआरियाव होनाय जागोन नंगौ बे समाव लाख लाख सरखारि मावफारियाफोरनि मार्च दाननि गिबि सप्तायाव मोननो गोनां बेथनखौ सोलिफु दाननि एबा फेब्रुआरि दाननि 27 अक्ट'आव होनाय जागोन होनना गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मार्च दानाव जानो गोनां हलि एबा रंनि फोरबोखौ नोजोर बोनानै हादोरसा सरकारि लाख लाख सरकारि मावफारियाफोरनि बेथनखौ 27 फेब्रुआरियाव होनो थि खालामदों सोलिफु दाननि बेथनखौ 27 फेब्रुआरियाव होनाय जागोन मार्च दाननि गिबि सप्तानि बेथनखौ फेब्रुआरियाव होनाय जागोन नंगौ बे समाव लाख लाख सरकारि मावफारियाफोरनि मार्च दाननि गिबि सप्तायाव मोननो गोनां बेथनखौ सोलिफु दाननि एबा फेब्रुआरि दाननि 27 अक्ट'आव होनाय जागोन होनना गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मार्च दानाव जानो गोनां हलि एबा रंनि फोरबोखौ नोजोर बोनानै हादोरसा सरकारि लाख लाख सरकारि मावफारियाफोरनि बेथनखौ 27 फेब्रुआरियाव होनो थि खालामदों